जों पिटादो सुना लाग्रोबाय जखाखौ पिटादो सुनानै गन खाथि थुना लानोसै एल सिकेलबो नायना लाखानोसै जाहाथे खुन्था बहायनायाव लथं फथं जायो बायदि। खुलुमबाय लोगोफोर, जों दिनै दाबसे गामियाव गंसे न' गोदान जागायनो थांगोन। माने बिसानियाव थांनाय बोसोराव जों गंसे न' मावखांबायमोन। बे फुराना न'जोंनो बिसा जरायगोन आरो थारमाने दा दिनै जों जागायगोन। दा जोङो थांबाय दङ लामायाव थांबाय दङ बै नुनाय गामियावनो जागोन जोंनि खामानिया बेयावनो आरो थांनाय बोसोराव मावखादोंमोन। ओमफ्राय बेयानो जोंनि न'आ बेनो फुराना न' बेखौ सेफायनानै बै फुराना न'जों जरायगोन। जोंनिया मिस्थ्रिफोरा जावगासिनो दोङो। बे न'जोंनो जरायगोन नै न' गुफुरजों जरायगोन। नोंथांमोना साजान्थि जों नायनांगोन बोरै नुदों नै नोंथांमोना नायनांगोन। बे सिगांनि भिउ बे न'जोंनो जरायगोन आरो जोंनि मिस्थ्रिफोरा जावगासिनो दङ। बिम बहायनो थाखाय गोलाव जौखाबाय न' फुराना न' बिथाखौ नै बेथिंजा नायदो नोंथांमोना नै न' गुफुरजोंनो जरायगोन। बे न' गुफुरजोंनो जरायगोन आरो फुराना न'आ बेनोमोन। जों जखा सुना लानोसै दानिया एल सिकेल नायबाय इखिजा थिगैनो दोङो गालखि नायनि एल सिकेल नायनांगौ खनाखौ हमना मोनो होमब्लासो इजाबो थिगानो दोङो। नोंथांमोना नायनांगोन नै इजाबो थिगानो दोङो। दानिया बे खावसेखै नायबानो खुन्थाखौ गायनो हानाय जासिगोन आरो इजाबो थिगानो दोङो जाखाना दोङो इजाबो। इ खावसेखै नायनो दानिया इखिजाबो जाखाना दोङो इ खावसेखै जाबाय इखिबो जाखाफ्रामोआनो आरो दा जाखाथारदो इयो। दा खुन्था गायनो हासिगोन। नै गोजौनिखौ नायनो हागोन नोंथांमोना काटखौ बख'बाय थिंखौ बख'जोबना दोनबाय काटखौ बख'वाखै। बम्बाइ टाइप न'मोन इयो थिं देनाय आरो जेनेबा पाक्का नङामोन। काटखौ बख'वाखै काट माखाय इजा इदिनो जरायनांगोन आरो भिमखौ पिटाखौ सुना लाबावबाय जों खनसे सुना लाबावबाय गरं जावथारनोसै इखै इजाबो सुना लाबाय इसे लिरनानै जाबाय इजाबो जाबायानो इजाबो जाबाय। दा इखै जों गन खाथि सुना लानोसै जेराव खुन्था गोलैगोन बेयाव गन खाथि बा माबा मोनसे थुना लाबाय उनाव इनि सिदा गरंखौ जावबानो जासिगोन आरो नै नायनो हागोन नोंथांमोना खायसे पेनजोंबो सि लिरो जों गन खाथि थुना लाबाय खहस जायो आरो गन खाथि थुना लाबा नुखायो गोजाननिफ्रायनो। इयावबो लाबाय सारि खात गेजेर मस्लाखौ गलायना लाबाय जोङो। दा मस्लाखौ गलायना लानानै हैसिगोन आरो गासैबो खनसे थाल्लानो जोंनिया पिसिनि बाला गारबाय बेयाव बाला गारगोन बे अन्थाइ होगोन बालाबो अन्थाइ बोखांबाय जालिखौ दौना दोननोसै जों दा थालिर लुसिगोन। नै इयाव अन्थाइ होबानो जाबाय अन्थाइ होबाय धालायखौ होनोसै जोंनिया क्लियार जाजोब्बाय गासै बसआबो खनसे सुबावनोसै बसआ माने एकुरेट जखायाव दङना गैया खनसे नायबावबाय गन थुना दोननाय खाथिजों ग्रोब जादोंना जायाखै बेखौ नायबाय। दानिया जोङो मस्ला लुना होसिगोन नै मस्ला लुनोसै जोङो नोंथांमोना नायनांगोन। नै मोनसेया जाबाय बेबो जाबाय इखौ दिप बानायनांगोन दा नैबो जाबाय बिजौआ दिप बानायनो दोङो दिप फुथिं होनना बुङो बेखौ थरमुस टाइपनि माने थरमुस टाइपनि जानांगौ आरो नोंथांमोना नायनो हागोन नै जासिगोन धालाया बे मोनसेया कमप्लिट जाबाय नै दिप जालि बानायदों जोङो दिप जालि दिप माने थरमुस टाइपनि जानांगौ थरमुसा जेरै फिसाबाबो ओमफ्राय गोदोरखौनो सुख्रुबनो हायो हा गोजो होनो हायो बेफोरबायदिनो थरमुस टाइपनि दिप जालि होबा न'आ गोजोआ आरो इमान खसाव दुम जना थायो नै इबो दिप जालि होबाय बेखौबो दिप जालि होबाय नै इबो दिप जालि जाबाय माने दिप जालि होनांगौ फाउन्डेसना मोजां जायो गोग्गोम जायो जब्द' जायो आरो थारमाने नै काटखौ ग्रेव ग्रेव बोरै नुदो जोंनिया पस्टआ जाजोब्बाय क्लियार नोंथांमोना नायनो हागोन नै ओइजा थनै दंबावो लुनो बेखौ लुबानो जोबसिगोन आरो दिनै खामानिया जोंनिया नै जा एसे थनैखौ लुबानो रडनि सिङावबो धालायनो हानांगोन डाइरेक्ट जुदि रडा हायाव नाङोबा माराम जागोन बेखौथ' आरो बयबो मिथिखागोन। मोनसे न'थिं जोंना पस्टनि जालिखौनो बे मोनसेखौ फबना हाबानो दिनै जोबथ'लायबाय आरो दा मा बुंबावनो सानफ्रोमबो बिदिखौनो बुङो जुदि जोंनि खामानियाव इन्टारेस्ट दङबा चेनेलखौ लाइक शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दामनांगौ।
दिनै आरो बेखिनियाव लाखिथ'लायबाय गोजोन्थों।